खुलुमबाय लोगोफोर कलकाता रेप केसा दिनै मास मोनसे सानबायानो जाबाय आरो बै सानबायाव सीबीआईआ मा मावखो मा रिपर्ट बिथांमोना आपडेट खालामगासिनो दङ बेखौनो आङो दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो खोन्थागोन। दिनैनि भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन गासै बे काहानिनि आसोल जारिमिन दंमोन जि माने बिसोरो लाखुमाना दोननाय गासै केसखौनो दिनै खुला खालामजोबगोन। मानोना दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ सीबीआईनि आखायाव नांदों जाय भिडिअआव स्रा बै गासै माने जि जाथाय जादोंमोन बे जाथाया गासैबो बेयाव रेकर्डिं दंमोन आरो सोर हरदो माबोरै मोनखो सीबीआईआ बे गासैखौबो बे भिडिअआव मोनगोन नोंथांमोना। आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, लोगोसे सिङाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामना ला जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांमोननिसिम बयनिख्रुइ सिगां मोनहैग्रोयो। जोङो दिनै मास मोनसे जाबाय, मास मोनसे कन्टिनिउ बे टपिकखौ लानानै भिडिअ बानायगासिनो दङ। मानोना जोंबो नाजागासिनो दङ गोख्रैनो बे दायनिगिरिफोरा साजा मोनथों आरो नोंथांमोनाबो जुदि बिसोरखौ साजा होनो नागिरदोंबा नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि थ्रुयै कमेन्ट बक्सआव वी नीड जास्टिस होननानै लिरनानै होबाय था। आरो सिगांबो नोंथांमोना बिदिनो गोबां सापर्ट खालामबाय दोङो आरो उनावबो बिदिनो सापर्ट खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय। थ'दो भिडिअखौ जागायजेननोसै। लोगोफोर, सन्दीप घोषखौ मैया हरसे पुलिस स्टेशनाव बुग्लिनाय जादों, 3rd डिग्री इउज खालामनाय जादों, जेराव माने बिखौ खारदावनानै दोखो बुग्लिनायनि उनाव बियो गावनि दायखौ गासैखौबो मानिनानै लानायसै आरो जेराव सन्दीप घोषनि मबाइलनिफ्राय बियो गावनि मबाइलजों रेकर्डिं खालामनाय भिडिअखौबो सीबीआईनि आखायाव गथायना होयो आरो बे भिडिअआव मा नुनो मोनदों बेखौ नोंथांमोनाबो लास्टाव नुनो मोनगोन। बे भिडिअआ मा भिडिअ एक्चुअली, आरो जाय भिडिअखौ नुनानै सीबीआईफोरा आसरित मोनजोबदों आरो सीबीआईनि जि डिरेक्टर बिथाङा मेगन मोदै गलायलायदों बे भिडिअखौ नुनानै। ओरैबायदि माने अत्याचार खालामदोंमोन बे मौमिता देबनाथखौ, जायखौ नोंथांमोनाबो नुनानै आसरित मोनगोन। इमान मानसि सासेया माबोरै इमान गाज्रि माने जालांनो हागो, इमान सिङाव माबोरै बिसोरो माने सिङालागै साननो हागो। सासे मानसि जानानै सासे मानसिनि सायाव अननाय गैयाबा बेफोरबायदि मानसिया थांना थानायनि जेबो लाब गैया। थ'दो फार्स्टनिफ्राय जोङो मिथिनि बे केसखौ। एक्चुअली बे केसाव जेब्लानो बै हस्पिटालाव मौमिता देबनाथआ हराव ओंखाम जादोंमोन, बै ओंखामावनो माबाफोर निसा जातीय मोनसे माबा मुलि होनाय जायो बिनो। आरो जेब्ला बियो 36 आवार्स खामानि मावनानै मेंनानै रेस्ट खालामनो होननानै सेमिनार हलाव थांनायनि सिगां बियो बाथरुमाव हाबोमोन आरो बै बाथरुमनिफ्राय सन्जय रायआ बिखौ बोखांनानै लाना थाङो आरो बै समाव बियो एसे सेन्सलेस टाइपनि जालाङोमोन बाथरुम सिङाव आरो बिखौ बोखांनानै गुबुन थाइसे जायगायावसो लाना थाङो। नोंगौ रायजोफोर, गुबुन थाइसे जायगायावसो बे गासै जाथाया जादोंमोन, जेराव बै सन्दीप घोषनि मबाइलनि लकेसननि थ्रुयै मिथिनो मोन्दों बै हस्पिटालनिफ्राय एसे गोजानाव गंसे प्राइभेट हस्पिटाल दंमोन जायनि बिगोमाया सन्दीप घोषआ निजेयानो। आरो बै सन्दीप घोषआ बुंनाय बायदिनो सीबीआईनि सिगाङाव बुंदों जे बै मौमिता देबनाथआ बै आरजिकर हस्पिटालाव जाबाय थानाय पर्न'ग्राफि भिडिअफोरनि मोनसे राजखौ बियो मिथिदोंमोन आरो बिनि मबाइलाव गोबां बेफोरबायदि एभिडेन्स दंमोन आरो बिनि थाखाय बियो मास मोनसे सिगांनिफ्रायनो मौमिता देबनाथखौ बुंदोंमोन जे नोङो बेफोरखौ कमप्रमाइज खालाम जोंजों आरो बिनि अनगा नोङो जोंनिफ्राय एसे रांबो लानो हागोन। नाथाय बे मौमिता देबनाथआ बुंदोंमोन जे आङो जेबो मिथिया, नोंथांमोननि रांखौबो आंनो नाङा, नाथाय नोंथांमोना थाबैनो बे खामानिखौ बन्द खालाम, नङाबा आङो गेदेर अफिसारनि सिगाङाव बे केसखौ लानानै आङो कमप्लेन खालामगोन आरो नोंथांमोनखौ गासैखौबो जेलनि ओंखाम जाहोगोन। बिदि बुंनायनि उनाव सन्दीप घोषआ जेबो राहा गैया आरो बे केसखौ लानानै गोबां गेदेर पलिटिशियान, गोबां गेदेर सुबुंफोराबो आखाइ दोङो बेयाव। मानोना बे केसनिफ्राय
जेसेबां रां मोनोमोन बिसोरो बे आरजिकर हस्पिटालाव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै जेसेबां रां मोनोमोन बिनि एसे पार्सेन्टेज पलिटिशियानफोरनोबो बिथांमोना सान्दा हिसाबै हरोमोन आरो बिनि थाखायनो गेदेर गेदेर सुबुंफोरजोंबो रायज्लायनानै बे मौमिताखौ बुथारनायनि प्लेन खालामो मास मोनसे सिगांनिफ्रायनो आरो जिखालि हराव बे जाथाया जादोंमोन बिखालि हरावबो बै निजेनि प्राइभेट हस्पिटालाव सन्दीप घोषआ गावनि लोगोजों बिसोरो टटेल 7 जन सुबुंफोर दंमोन आरो जेराव 7 जननि गेजेराव सासे सन्दीप घोषआबो दंमोन आरो जेब्ला बै सन्जय रायआ मौमिता देबनाथखौ बै हस्पिटालसिम लानानै थाङो आरो बै हस्पिटालाव बिखौ बुङो जे नोङो कमप्रमाइज खालामगोन ना नोंखौ मा खालामनांगौ आसलते बिसोरो रेप खालामनायनि जेबो बिथांमोना प्लान गैयामोन बिखौ जास्ट सिगिनायल' प्लानमोन नाथाय बे मौमिता देबनाथआ बुङो जे आंनि जिउआ गोमालांबाबो बेफोर एभिडेन्सखौ आं नोंसोरनि आखायाव हरा होननानै आरो जेब्लानो बिदि बुङो बेयाव थानाय आरोबाव साब्बाया बिखौ दोखो बुग्लियो हौवा मानसि सासेखौ जेरै बुग्लियो बिदि बुयो सौवो जोयो माने मानसि होननानै जेबो अननायानो गैया बिसोरो आरो बिनि उनाव जेब्लानो बियो खारनो नागिरनायाव बिखौ वालाव नारथाबनानै बिनि मोखांखौ हुथ्रुना होनाय जायो बिनि ससमायाव गाना होनाय जायो जेराव नोंथांमोना पस्टमर्टम रिपर्टआवबो नोंथांमोना नुदों जे बिनि मेगननिफ्राय थै ओंखारनाय बिनि मेगनाव ससमानि ग्लासआ हाबनाय आरो बिखौ हायाव खोलैनानै जेब्ला जोयो बेयावनो बिनि नेक बेन्ड नैयाव थानाय हाराया बिबो बायो गतिके नोंथांमोना साननानै नाय बेसां गाज्रि खामानि बिथांमोना मावदों आरो बिनि उनाव सन्जय रायआ बै मौमिताखौ दिखांना लाना फैनानै सेमिनार हलाव गारनानै थाङो जेराव बियो हारसिं चान्स मोननानै बियो गाज्रि खामानिखौबो बेयावनो मावो आरो बे गासै जाथायखौ जेब्ला बुग्लिनायनि उनाव सन्दीप घोषआ बुङो अब्ला गासैनिबो माने जि बिथांमोना सिगां दिनै मास मोनसे सिगांनिफ्रायनो जायखौ तदन्त खालामबायदोंमोन जायखौ इनकुवारि खालामबायदोंमोन बे इनकुवारिया अबे लामाखै थांदोंमोन आरो दिनै बे भिडिअनिफ्राय दिनै गासै केसानो खुलासा जाजोब्बाय आरो थाबैनो बिथांमोना गासैबो फासियाव माने लटखायजागोन होननानै बै सिबिआइनि डिरेक्टरा मिथिनो होदों गतिके नोंथांमोनाबो भिडिअखौ एसे नाय गासै भिडिअखौ खोन्थिनो हाया मानोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो माने सानगोन जे मानसि जानानै सासे मानसिखौ बेफोरबायदि बेबहार माबोरै खालामनो हागौ होननानै बिनि थाखायनो एसेल' भिडिअ आं नोंथांमोननो खोन्थिगोन जाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो आन्दाज लगायनो हागोन जे मा रखम जादों बै गथ'जों जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो नोंथांमोननि थाखाय लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।